Mana? Gelar kan gitu gelar. Good morning everyone, welcome back to the channel. This is the video creator. लोगोफोर आं दा बेरेफुंजानि माने बेग बारलायनानै क'क्राझार थांनो होननानै ओंखारदों आरोना बावखुंग्रि फेस्टिभेल जागासिनो नालाय क'क्राझाराव दिनै 12 थारिखनिफ्राय 13, 14 मोसौ थुखैनाय सानसिम जायो आरो 14 थारिखआवसो बांसिन मानसि जायो होननानै खोनादों आङो माने बांसिन मानसिफोर थाङो आरोना हाजो गाखोनो आंबो बोसोरै बिदिनो थांनो होननानै सानो ओमफ्राय नै देग्लाय फाइनाली ओंखारमारथारबाय आरोना हामफेखौ गारबोबाय आङो ओमफ्राय फिसाजोखौबो लाफायासै माने हाजो गाखोनायाव एसे दिगदार जागोन नालाय फैगोन बोसोरफ्राव नायनोसै र' थांनो हायो ना हाया फिसाजोखौ लानानै ओमफ्राय देग्लाय दा थांनोसै लोगोफोरजोंसो थांफागोन आङो लोगोफोर दङ बेयावहाय टाउनाव माने नावहरजारनिफ्राय थांफागोन नालाय लोगोफोर बिनिफ्राय ओरै जोंहा सासे आदाखौबो लायबावनांगौ दङ बेयो उरिसानिफ्राय ना मानिफ्राय दा गुवाहाटियाव फैगोन 8टासोआवसो मोनफैगोन बियो फ्लाइटजों फैगोन नालाय ओमफ्राय बेखौ लानानै ओरै डाइरेक्ट जोङो गवालपारा जानानै थांसै आरो क'क्राझार थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय एसे इन्टारेस्टिंबो जानो हागौ आरोना भिडिअआ जों दा नै गुवाहाटि मोनफैबाय जों सन्जय दङ सानै लोगोखौ गारबोथ'बाय आरोना जायगा थोआ नालाय ओमफ्राय दा एयारपर्टआव आदाखौ लायगासिनो दङ आदायाबो उरिसानिफ्रायसो फैदों माने ओजोंहाय जब मावो नालाय बियो ओमफ्राय दा बेखौ लायनो थांगासिनो दङ फ्लाइटजों फैदों नालाय बियो गुवाहाटि एयारपर्टआव थांगासिनो जों दा बेथिं जोंहा फंबाय सलायगासिनो नै बिथिं तरुन दङ तरुन बोरै खबरफ्रा मोजां ना मोजां गुवाहाटि फैनानै माबायदि मोनदों बरिया ना एयारपर्टआव थांगासिनो जों दा नै गाखोनोसै फ्लाइटआव नङा माबा हाजोआव गाखोहैगोन जोङो बावखुंग्रियाव नायलांबाय था नोंथांमोना जों दा नै एयारपर्ट मोनफैबाय गारिखौ पार्किंआव दोननांगोन नामा थांफिनखागोनसैलै जोङो होननानै पार्किंआ 200 लायोलै दानिया दोनला जोङो गेटआव मेन गेटआव जोंना हिर'आ फाइनालि जों दा एयारपर्ट मोनफैबाय गुवाहाटि एयारपर्ट नै जोंना हिर' आदाया ट्राफिक जायाखैना आदा एयारपर्टआव बावखुंग्रि फेस्टिभेल थांनो थाखाय मोनफैबाय थ' गाखोना फैनोसै तुरुन फ्लाइटआव गाखोना फैनोसै दसे गरमथारना आसामा ओजोंहाय माबायदि थान्दा गरमानो ना आंबो देग्लायसो फार्स्ट टाइम आरोना बावखुंग्रियाव माने थांनो होनबाय थायो माने समानो मिलाया आरोना माबा मोनसे खामानि ओंखारनानै होबाय थायो ओमफ्राय देग्लाय फाइनालि ओंखारथारबाय आरोना थांसै हामफेखौ गारबोदों नालाय न'आव फाइनालि जों दा मानास नेसनेल पार्कआव मोनफैबाय आरोना लामायाव आं बारा भिडिअ बानायबोबाय थायासै लामायाबो बारा मोजां नङा नालाय बाइख्राला बुख्राला गोजा ओमफ्राय जोङो बावखुंग्रियाव थांथ'वासै दायो गाबोनसो गाखोनोसै जोङो बावखुंग्रियाव नै जों दा जिपसि बुकिं खालामसै ना मा होनो एसि जाबो गारमायानो जाला गगा मोनजोब्बाय मानास नेसनेल पार्क फार्स्ट टाइम फैफेराखैमोन आं टिकेट काउन्टार खैजन जायो हा 1260 6जन जोंना ग्रुपखा माथो होमबा जोंना 6जन खालै ग्रुपनो सिन्था गैया माने 6जनल' जायो नालाय जिपसियाव बारा सेफटि गैयालै माथो मोसाफ्रा बारख्लाबलाबायबानो गारिया बेजों थाङो आरो मा नुयोथाय
जों दा टिकेट लागासिनो दं बेसेबां लाखो होनदों आदा टिकेटा टटेल टिकेट 6 जनाव 1260 जिबा 2500 एक्सट्रा गार्ड लायोबा 300 गार्ड लायोबा 300 जिबा 2500 जिबनि भाराया आरोना ओमफ्राय 6 जनाव नै 1260 थाखा 6 जनाव एन्ट्रि फिस आरोना बे एन्ट्रि फिसा ओमफ्राय जिबनि थाखाय एक्सट्रा 2500 हले 300 बेसेबां जाखो सानदो ओमफ्राय 6 जननि 1200 गासै बेसेबां जाखो 4000सो जाबाय दां तामाम फैसा माने बाहेरनिखौल' एसे बारा लाजायोमोन आरोना लकेलनिखौ एसे खमायनानै लाबा मोजां जाबाय जिबानो 2500खा नै गारियाव गाखोबाय वा तुरुना गिनानै माबा गोजौआव गाखोबाय नामालै तुरुन सिङाव गाखोबाय माथो नोङो हा दां सिङाव गाखोनोलै सिङाव नों उनाव थां भिडिअ बानायनांगोन ना चलो थांसिगोन दा बोरो गार्डा सोनांगोन जोंना जों दा थांनोसै गान्दा लख्रा मोसा मैदेर मा नुयो ओइ दावराया नै खाथियावनो थांग्रोबायानो दुरबिन भारा मोनगौमोन ना आदा जानो दुरबिन हरग्रा दा फरेनियार जों दा हाबबाय नै लोगोफोर नायलांदो नोंथांमोनाबो नुया नायसै दहाय माबा नुदोंमोन दावराय दावराय खालामना सिरि रागा जोङो माने मै फिसा चक्रा मै मानै दंबावो हाग्राया गोरलै ना दायो First time थांफेराखै आंबो फार्स्ट टाइम bisa gini मोनदों आरोना फार्स्ट टाइम नालाय आं मुसानो मोनदों केला बांसिन हार्ट गिदिर बारा जागोन केला सिरता दावराय जाना गिदिर नामा आदायालाय तुरुना सासे गस्ला गोजा जा गानना फैदों नै जि गिखादों मानसिया नुहैदोंना साइडआव थाङा गाना बिसोरखौ बडि गार्ड बायदि जायगायाबो गिथावथारना नै हाग्रा गेजेर halus madu itu थांला दायो अबाव थांगोन दायो थांगोन बा ओरै हाबलांगोन बाबा गणेश जों जादोंमोन एसे 3 एक्सप्रेसन ओरैबायदि गिनाय मोनदों आरोना दायो गस्ला खुलायलायबाय गस्ला गोजा गानना फैदों नालाय गस्ला गोजाखौ हाग्रानि जुनारफ्रा माने थाब नोजोर होयो नालाय बोरैबा हाग्रा बारियाव थांनानै क्लाब बारसिन हरबा हामा ओरैनो आमाय थुख्ला मावगाखायाखै जायगायाबो जोबोर गिथावना लोगोफोर हाग्रा सिंसो थांनांगौ लामा ससेयावनो मैदेरफोर ओंखारनानै होलाबायो आरोना मोसाखौसो जोङो गिबाय थानाय आरो एखे गिथावनाथार जायगाया नै बेहाय नायनो हागोन नोंथांमोना मोफौ बारस'ना होदों आरोना लामायाव नै खाथियाव थांबाथ' गियो नालाय ओंखायनो खाथिनिफ्राय खेबनो हायासै मबाइलाबो बारा जुम जाया नै गणेश दाउ थौदो
नुबायलै मासे दै गांदों माबा होनोलै मालाया जेम्स स्कुवेरेल स्कुवेरेलालाय मान्दाब माबा होनोमोनलै बेखौ बावथारबाय आङो ना बर'आव माबा मोनसे होनथारमोन बेखौ बावबाय खेरखुथियाथ' खेरखुथिया होद खासेवा हनै दंफाङाव मादि बासथाबदों एखे खासेव बायदि नै खासेव बासथाबनाय ओंखारनो मोनो दा ओइ मानास नेसनेल पार्क लास्ट बर्डार नावा बेनो आरोना लास्ट बर्डारा होद अबेबा थाखुनानै क्लाब बारसिन हरबा आमोखाया स्रां होनलायदों माथो बरियाथारलै जायगाया लोगोफोरजों दा फैनानै लास्ट बर्डाराव मोनफैबाय नोंथांमोना नैबे नायनो हागोन नै मोनसे पस्ट गायनानै दोनदों नैबे जाहैबाय जोंनि इण्डिया आइ लाभ इण्डिया बेनिफ्राय नै नोंथांमोना नायनो हागोन बिथिं भुटान ओरै बे दैखौ ओरैजाय बारनानै भुटान नैबे हाजो नुनाय खिनियानो भुटान गोजा आरोना जोंनि बे मानास नेसनेल पार्कआ बेनो बर्डारा आरोना जोबजासे जोबनायाव बेखौ गायनानै दोनदों नायनो हागोन नोंथांमोना नै बेहायनो जायफोर फैयो खिन्थु बिराद गिलुंसो फैदों जोङो मैदेरा लामायावनो ओंखारना होदों दायो जों थांनोसै बारा गोबाव थाजाया बेहाय मोसाबो ओंखारो होननाय खोनानो मोनदों आङो खारदो केमेरामेन मानास नेसनेल पार्कनि मेप नै बियो डिसटेन्सखौ नायनो हागोन नोंथांमोना नै 15 to 16 किल'मिटार नै जों दा हाजो गाखोजेनबाय बावखुंग्रि हाजोआव गाखोहैयाखै मानास नेसनेल पार्कनि जिनाखि आइबि माने टुरिस्टफोर थाफैग्रा आरोना टुरिस्ट माने गावसिनि डिपार्टमेन्टनि मानसिफ्रासो थाफैगोन सरकारनि मानसिफोर बिदिनो गोजाननिफ्राय फैबा थाफैयो आरोना मेंदोंथ' हाजो गाखोया गोबाव जाथारबायमोन लागाव बङाइगाव उफ आयौ ससेयावनो मेंदों आरो बेनोसो बादि नांलायनो नागिरदोंमोन नोंसोरो बा बैथिं बिराद मोजां माथो जायगाया सिनारिफ्रा ओइ नै सलिडखा गोजौ गाखोलांबावगासिनो जों दा दैबो गैयालै बथलबो लाबोनो होआ दै गांनाया हाथारला बेयाव दखान गैया नामाब्रा दै लोंग्रालाय वाव बा भिउ पइन्टआ बरियालै ओइनै गोजौआव थांना बावसो बिराद मेंबायलै दंफांनि ना औवानि बिलाइ दंफांनि ना औवा बायदि डिजाइन बानायदों जायगाया बरियाथारना बिथिं शुटिं बानायनोबो मोसानिसो आदार जानो फैगोन बेयाव शुटिं बानायनो फैनांगौबा बोरै मोनदों मानास नेसनेल पार्कआव गिदिंनो फैनानै मोजां मोनदों ना उदालगुरि जों दा नै गोजौआव मिउजियामखौ नायनो थांगासिनो दं मा दंथाय र' नायनि लागाव दंफांखौ माथो होजोब्बायसोलाय अर सावनाय नै ड्रनजों साफायनाय बेयो हाब माथो बोरमाबो दं बोरमा बायदि मै नैबेनि थाखायनो फेमास आरोना गल्डेन लांगुर नैबेखौ नुबाय जों दहाय गोजौ थायो खेला दंफाङाव मोसाया थोद गिनांगोन बोरैबा बारसन हरबा सैमा सिखौबो दं माथो नैबे मानि हारा बेलाय माबानिसो मैदेरनि ओइ नै गान्दाया दंफांनिसो
गान्दा मोसायाव दं नामा ओइ स'नि मोसाया अरिजिनाल ना नै लोगोफोर आं मोसाखौनो बिराद बरिया दांनो हायो नै बरियानो जेबो खालामा नै आराम मोखाङाव बिलिरनाय जाबावसो अराबो आरोना हाथायानो एन्जर गोलाव गोलाव नै मैदेर हाथाय मैसो गं मै गं दन्टास दांनो होबावाखैलै ओइ फिसा दङ माथो hey ini kacaunya नों गिलिन जायो थ'दो मासि गिथावनालाय जायगाया नै लोगोफोर सानसे बेरायबाय जोङो मेंबाय ओइ नै मैसो ओइलाय हाग्रा सिङाव गोसोमा ओइ लोगोफोर न'आव लांना फिननांगौ मैखौ हाग्रानि मैसो गिदिर बोरै जानो खनसे क'क्राझाराव थांदोंमोन ना बेनिफ्रायनो बेखौ माबादोसो नायनांगौमोन न नै मैसोआ ओइ केमेराया निकनफोरजों गोगोम माथो इबो ने नोगोद मावखायोलै गारियाबो बयलार बेफारि माबायाव खेराइ रिजर्टआव जाहैगोन लामायाव ओंखारनानै दं नै बाबा गनेश थ' लासै थांबाय थादों ओइ दसथाथ' आदा थांनांलालै थांनांलालै र' थाथ' थांनो हो थांदो बाबा थांदो ओइ आइथिं दङ नै नाय नै खाथियाव जायगाबाथाय गिनो हागौ नांनासलै हाथाया गोगोम गोलाव नै थ'दोथ' दंबावोनो ओइलाय फिसा दङ ओइथ' लान्जायाव दांना फैनो दिमौ ओंखायनो बिदि खैलामा थांनो गिनाय मोनाना गान्दा मासेल' फाग्ला इथिं नाब्रा एसे आवगायनानै था गारि समान खामानि गुगोल टिर माथो होसै नामा बैसोर दावखोनांगौ र' लासै नायनो र' लाखिथ'लै नायनो होसोयनो होसोयो ओइ जा दौराबो बोलाय जा दौराबो बुरजा नायनांगोनलै होसोमारो दसे नायनोब्रा दसे नायनो एसे होसोब्रा नायजायो र' सार गेग्रेजोबगोन मोनहायालै सार बाल मोनहाया बाराखै र' नायनो बारनायखौ नायनो लामाया सिदा नङा बियो केमेरा खेबनानै लगाव माथो र' सिमां र' थांना र'लै मैदेरजोंसो थायो फारसिन नामा मैदेरजों समान खेला ना मैदेरजों समानथ' आरो लामा बारबाय बै इसोर ओंखारना फैनाय फैबाय फैबाय गान्दाखौ नुला इसोरो बरिया नुलै भिउखौ र'
र' आदा थाथ' र' नैबे मोखांथार लाइन रेखेला बारखादो लाखिलि र' मालाय नै माबा जाबाय थादों फासयदो जा बाबु जा गावसोर जाद बुंलै भिडिअ लानायावनो बिराद बरिया नायबाय आरोना जोङो नै खाथि दहायथ' बिराद गोजानसोमोन गान्दाया एसे होसोयो आरोना सांखा फालनाय गान्दा बारनाय नुदों जोङो ओमफ्राय बे ट्रेक्टरजों हालेवनाय ना मैदेर गाग्लिनाय बियो मा मैदेर गाग्लिलाबायनो खेथि खालामगोनब्रा इयाव अ गांसो गायना होगोन जानो हागौ खोमा ओइनि मैदेर बारनाया नायदो जा बाबु जा जि बरिया नुदोंलै जायगाखौ सान हाबनायजो नै इदिसो नुयो वाइड एंगलाव नायदों माथो बा ओइलाय मासे दंबावोना बिमाखौ बेंदों अनेकला खोमाया थियारि जाजोबखादों भिडिअ नुबा भाइराल आंथ' दंफां गाखोखागोन खेला इयाव डाइरेक्ट माबा खालामगोन माबा जागोन मिरगासिं जाखागोन दा मा जागोन मा जागोन दे गिनाया नोगोद गिखायो ओमफ्राय मैदेर नायग्रा मानसिफ्रा दे गांसो जादोंलै होसोनो हायालै जा बाबु जा ओइ मासेया थांबानो जाबाय र' आरामसे पारो बोरे जो इले भिडिअ बानायदोंब्रा ओइ होसोनो नागिरदों माथो बाय बाय राजा सिनायखादोंलै जोंखौ सुन्दायखौ लांफानायखादों माथो नै खाथियावथार दालाय गोनां लायनै गिथ्रा माथो ने माबेसे मासे मानै माथाम माबा दालाय दंलायो माथो ने गं खारदो दाउराया नै फुराखैना दाउराय दे सिनायनो नागिरा दहायनो दंखायोमोन बिसोरो ओइलाय माथाम दं बिथिं गिदिर मोजांलै गिदिर दं माबोरै दोङो जाबायलै